morning students. दिनै आङो नोंसोरखौ lesson 4 the stork and the fox बिनि बे सल'खौ फारियै बुजायलांगोन नोंसोरो मोजाङै खोनासंलांबानो जाबाय lesson 4 बे सल'नि मुङा मा the stork and the fox the stork and the fox the stork and the fox माने मामोन the stork माने दाउब' आरो and the fox माने सियाल दा सियाल बै सियाला नांबाय दा बिथिं नायदो बेहाय जों मा नुनो मोनदों दा बे लिरदों मा read the story the stork and the fox बे सल'खौ फराय होनना बुंदों दा बेहाय नाय बे सियाला मा बुंदों नाय hello Mr. Stork how are you माने बे सियाला बे दाउब'जों रायलायदों hello होनना बुंदों Mr. Stork बेखौ नाम बुंदों आरो बेखौ बेखौ स्टक होनना बुङो नालाय Mr. Stork होनना बुंबाय आरो how are you नोंथाङा बोरै दङ होनना बुंदों ओमफ्राय स्टकआ बुंफिनबाय I am fine thank you आं मोजाङानो दङ thank you धन्यबाद होनना बुंबाय आरो बेयो गोजोनबाय होनना बुंदों आरो गोजोन्थों जाहैबाय आरो ओमफ्राय सियाला बुंफिनबाय would you come to my place for lunch tomorrow जाहैबाय ओमफ्राय मा बुंखो बिथाङा गाबोन आंनि न'आव लान्च जानो फैगोन नामा माने सानजौफुनि आदार जानो फैगोन नामा tomorrow गाबोन माने मा tomorrow आंनि जायगायाव to my place आंनि जायगायाव बा आंनि न'आव गाबोन फैनो हागोन नामा माने आंनि सानजौफुनि ओंखाम जानो फैनो हागोन नामा जाबाय दा दाउब'आ मा बुंखो oh yes oh नंगौ yes जाबाय आरो yes हागोन जाहैबाय आरो that would be great बे बहुत गोजोनथाव खोथा जागोन आं थांगोन दे जाहैबाय आरो बे दा बिनि उनाव मा जाखो नाय the next day माने next दिना the fox prepared a tasty meal the fox माने सियाला मा खालायखो tasty meal बानायबायनो prepare माने आयजन खालायबाय आरो माने बानायबाय संबायनो आरो prepare खालायबाय आरो ना मा खालायखो tasty meal खालायबायनो माने जाथावना माने जाग्रा बेसाद संबायनो आरो मा सियाला and announced to the stork आरो स्टकखौ बुंबायनो माने एनाउन्स माने बुंना होबाय आरो सोरखौ बुंखो स्टकखौ बुंबायनो आरो दा मिल इज रेडि माने जाग्रा बेसादा जोंना संनाया जाबाय रेडि माने जाबाय मिल माने सानजौफुनि जानाय जाग्राया जोंना जाबाय संनाया जाबाय होनना बुङो ओमफ्राय he served the meal माने बे खुरना होबायनो मायाव दा मिल माने बे जाग्राखौ आरो ना सानजौफुनि जाग्राखौ मिल होनना बुङो नालाय he served माने खुरबायनो आरो on a beautiful प्लेट माने बिउटिफुलथ' नोंसोर मिथिखायोना समायना प्लेट मोनसेयाव खुरना होबायनो एन्ड सेड आरो बुंबाय सेड माने बुंबाय लेट्स स्टार्ट दे जागायदो होननानै प्लेटाव खुरना होनानै दे जागायदो जालायलायदो होननानै बुंबायनो आरो सियाला दा नोंसोर नुबायना बेहाय जादोंना सानैबो जानो नागिरदोंना दा सियालाथ' जागासिनो दं मालाय खिन्थु दाउब'आ जानो हायाखै दा बेखायनो नायदो मा बुंखोनाय दा स्टक लुकड एट द मिल एन्ड सेड नैबे स्टकआ मा खालायखो प्लेटाव नायनानै गावनि जाग्रा प्लेटाव नायनानै बुंबायनो मा बुंखो माय फ्रेन्ड आंनि लोगो सियाल आइ हेभ ए लं बिग आंहा गोलाव खुगा दङ जाबायनो आइ हेभ ए लं माने गोलाव बिग माने नैबे दाउब'नि बे खुगाखौ मा बुङो गुनथुथ्रुखौ मा बुङो बिग होनना बुङो दे इंलिसाव गुनथुथ्रुखौ मा बुङो बिग आंहा गोलाव माने गुनथुथ्रु दङ उइल इउ प्लिज गिभ मी दा फुड इन ए पट नोंथाङा आंनो बे फुडखौ माने आदारखौ पटआव होनो हागोन नामा पट माने दैहुआव होनो हागोन नामा जाखि आं मोजाङै जानो हायो आं प्लेटाव जानो हानाय नङा नांबायनो आरो बेयो ओमफ्राय सियाला मा खालायखो दा फक्स डिड नट रेसपन्ड सियाला फात्ता लायासैनो आरो डिड नट माने फात्ता लायाखै रेसपन्ड माने फात्ता लायि टु दा स्टक्स रिकुवेस्ट माने स्टकनि रिकुवेस्ट खालामनायखौ माने बे आर'ज लादोंमोन ना माने आर'ज गाबदोंमोन आरो जेनेबा आंनो माने प्लेटाव होनाङा आंनो दैहु फिसायाव दैहु दंब्ला होननानै बे आर'ज गाबदोंमोन आरो सियालनिसिम खिन्थु आर'ज लागाबनायखौ बेयो फात्ता लायासैनो एन्ड केप अन इटिं हिज फुड फात्ता लायासैनो ओमफ्राय गावहा जाबाय थाबायनो गावनि फुडखौ माने मा होनो खायद'खौ जाबाय थाबायनो आरो गावनि सानजौफुनि आदारखौ जाबाय थाबायनो आरो ना दानिफ्राय दा स्टक लुकड एट हिज प्लेट हांग्रिलि दा स्टकआ मा खालायखो जानोथ' हायाखै ओंखायनो गावनि प्लेटखौ हांग्रिलि नायबाय थाबायनो हांग्रिलि माने मा ओंखाम उखैनायजों नायबाय थाबायनो गल'ल' नायबाय थाबायनो गावनि प्लेटाव जानो हायाखैना बेथ' प्लेटाव जानो हाया नालाय दा ओमफ्राय he could not eat anything
बियो जेबो जानो हायासैनो could not eat anything माने जेबो eat anything जेबो जानो हायाखैनो आरो ना जेबो जानो हायासै खारन बियो बिनि खुगाया गोलाव नालाय प्लेटनिफ्रायथ' बे जानो हानाय नङा ओंखायनो बे जेबो जानो हायासैनो दा ओमफ्राय मा खालायखो नाय he left the house of the fox ओमफ्राय बे रागा जोंनानै बे दुखु मोननानै उखैनायखौ लाथाबनानै मा खालायखो सियालनि फक्सनि न'खौ दा हाउस माने न'खौ गारना थांबायनो लेफ्ट माने गारलांनाय हांग्रि एन्ड सेड माने ओंखाम उखैनायजों आरो दुखु मोननानै बियो बिनि न'खौ सियालनि न'खौ गारना थांबायनो आरो ना जानो हायासै नालाय बेथ' प्लेटाव सोना होबायना दा ओमफ्राय नायदो ए few days later माने मा साननैसोनि उनाव few days माने साननैसो लेटार माने उनाव मा जाखो नायदो दाउआ मा बुंखो नायदो hello how are you जाहैबाय सियालखौ बुङो आरो hello how are you जाहैबाय why don't you come to my house for dinner today जाबाय ओमफ्राय दाउआ बुङो hello मा खबर सियाल नोंथाङा आंनि न'आव दिनै डिनार माने मा मिथिखौ डिनार माने हरनि जानायखौ मा बुङो डिनार दै डिनार हरनि जानायनि थाखाय आंनि न'आव फैनो हागोन नामा होननानै दाउआ बुंबायनो दा बुंनायाव सियाला मा बुंखो माने हेल' होनना बुंग्रोदोंमोन नालाय I am fine जाबाय आरो how are you बुंनायाव I am fine thank you जाबाय आरो आं मोजाङानो दङ धन्यबाद जाहैबाय आरो ओमफ्राय ओंखाम जानो लिंनायाव बे मा बुंखो I will be happy to come औ जागोन दे आं न'आव नोंसिनि हरनि ओंखाम जानो थांगोन दे डिनारखौ मा बुंलाय हरनि ओंखाम दै हरनि ओंखामखौ जानो थांगोन दे जाहैबाय दा ओमफ्राय that evening दा नायदो that evening the stork prepared a tasty meal दा ओमफ्राय बै हराव दा इभिनिंआव आरो ना माने मोनाबिलिनि ओंखाम जानायमोन नालाय डिनारखौ मा होनो हरनि मोनाबिलिनि ओंखाम जानायखौ डिनार होनो नालाय बे मोनाबिलियाव मा जाखो स्टकआ गोथाव टेस्टि मिल बानायलायबायनो दाउआ गोथाव माने जाग्रा बेसाद बानायलायबायनो ओमफ्राय he served it in a pot माने आरो बे मा खालायखो मा खुरना होखोनो दैहुआव माने गाग्रि फिसा बे पटआव आरो ना बेखौ मा होनो गाग्रि फिसा बायदिखौ पट होनना बुङो दैहु फिसायाव खुरना होबायनो with a long and thin neck माने गोलाव आरो फिसा माने गोदोना गोनां दैहुआव खुरना माने जाग्रा बेसादखौ खुरना होबायनो लं माने मा गोलाव and thin माने गुसेब फिसा neck माने गोदोना माने नैबे दैहुनि बे गोदोनाखौ मा होनदों फिसा आरो गुसेब मोननो आरो ना गोलावबो ओमफ्राय गुसेबबो मोननो आरो ना बेबायदियाव खुरना होबायनो ओमफ्राय he then invited the fox to have the food ओमफ्राय बिनि उनाव मा बुंखो बियो सियालखौ दे जालाय माने लिंहरबायनो दे फैदो जादो ओंखामखौ जादो आं खुरबाय होननानै फक्सखौ बुंबायनो आरो ना दानिफ्राय दाउआ बुंबाय you are not eating properly नों माथो आदारखौनो जायासै नोङो मोजाङै जायाखै माथो नोङो aren't you feeling well नों मा देहाखौ मोजां मोनाखै नामा होनना बुंबाय आरो aren't you feeling well माने मोजां मोनाखै नामा देहाखौ होनना बुंदों आरो ना ओमफ्राय सियाला बुंबाय oh I am fine आं थिगानो दङ जाबाय आरो it's only the pot बे दैहुआसो जाहैबाय आरो बे it's only the pot माने नैबे दैहुखौ बुंबाय आरो बे दैहुआसो एसे दिगदार जादों होनना बुंबाय आरो बे I can't eat from the pot आं बे दैहुनिफ्राय जानो हाया होनना बुंबाय I can't eat माने आं जानो हाया होननाय जादों from the pot बे पटनिफ्राय आं जानो हानाय नङा आंना खुगाया हाबजाया जाहैबाय आरो may I have a plate please आंनो प्लेट होनो हागोन नामा होननानै बियो सियाला बुंबाय आरो बेखौ दानिफ्राय मा जाखो the stork did not respond ओमफ्राय स्टकआ मा खालायखो बे दाउआ मा खालायखो फाट्टा लायासैनो बे आंनो प्लेट बिदोंमोन ना बियो गावथ' दैहुखौ जानो हाया नालाय बे बुंबाय आं जेबो जायाखै बे दैहुआसो दिगदार मोनदों आं दैहु जानो हानाय नङा नों आंनो माबा होफैदो प्लेट होफैदो होनना बुंनायाव मा खालायखो दाउआ जेबो फाट्टा लायासैनो दा स्टक did not respond he kept on eating his food बे सियालखौ फाट्टा लाया प्लेट बिनायखौ फाट्टा लायासैनो गावबागाव मालाय जागासिनो दङ जाबाय थाबायनो आरोना ओमफ्राय now the fox remembered how he had treated the stork at his home ओमफ्राय बे समावनो बे फाट्टा लाजायै समावनो सियाला गोसोखांबायनो आंबोथ' बेखौ जेला आंनि न'आव दैहु बिनायाव प्लेटाव जानो हायियाव दैहु बिनायाव आंबोथ' होआखै बिदि होननानै थाब गोसोखांबाय आरो बेयो आंबोथ' बेखौ बिदिनो खालायदोंमोन बेबोथ' जानो हायै समाव प्लेट बिनायाव दैहु बिनायाव आंथ' दैहु होआखै होननानै बे गोसोखांबायनो आरो ना रिमेम्बार खालायबायनो आरो गोसोखांबाय आरो रिमेम्बार ना
फक्स रिमेम्बार माने गोसोखांबायनो आरोना जेरै बे बेबहार खालामनायमोन बेथ' प्लेट बिनायाव होआखैमोन नालाय सियाला दैहुनो माबा दाउब'नो बेखौनो बे गोसोखांबाय आरो ओमफ्राय he realized that others treat you the way you treat them ओमफ्राय बे माने गोसोआव फैबाय जे नों जेरै मालायखौ बेबहार खालायगोन बै मानसियाबो बा बैबो नोंखौ एखेनो माने बेबहार खालायफिनगोन बेखौ गोसोआव फैबाय गावबोथ' माने सियालाबोथ' दाउबोनो मा खालामदोंमोन बेथ' प्लेटआव जानो हाया दैहु बिदोंमोन दैहु बिनायखौथ' होआसैना दा बेबायदिनो बेबो लिंहरनानै खुरना होबाय खिन्थु जानो हायियाव बेबो दाउआबो मा खालायखो एखे बेखौनो बे जेरै गावखौ लिंहरा खालायनायमोन बेबो बिदि खालायफिनबाय दा गाव बेखौनो बुजिबाय आरो सियाला जे जाय जोङो मालायखौ जेरै बेबहार खालायगोन मानसिया जोंखौ बेबायदिनो बेबहार खालायगोन गाज्रि बेबहार खालायोबा जोंबो गाज्रि मोनफिनगोन बिदि सानबाय आरो मोजां खालायोबा मोजां मोनफिनगोन बियो बेखौ बिदि बे टाइमाव गोसोखांफिनबाय आरो गावहाबोथ' प्लेट होजायासै नालाय ना he left the house of the stork sadly having learned a lesson ओमफ्राय बेबो गावथ' मिथिबायना गावथ' गाज्रि बेबहार खालामदोंमोन ना प्लेट दैहु बिनायाव दैहु होआसै दाउब'नो दा ओंखायनो गावनोबो दा ओंखामल' खुरना होबाय बेखौ मा दैहुआव दा दैहुआवथ' जानो हाया प्लेट बिनायाव प्लेट होजायासैना बेखौथ' गोसोआव मोनबायना जे गावबोथ' गाज्रि बेबहार खालामदोंमोन दाउब'खौ ओंखायनो दाउब'आ आंखौ बिदि खालायफिनबाय होननानै गावहाबो दुखु मोनदोंमोन मोननायालाय खिन्थु मा खालामनो गावनि भुलावनो बिदि खालायजाबायना बेयो मोनसे शिक्षा लानानै जे आङो मालायखौबो मोजाङै बेबहार खालामनांगौ बै शिक्षाखौ लानानै बियो दुखु मोननानै मोनसे शिक्षा लानानै बियो बे दाउब'नि न'निफ्राय स्टकनि न'निफ्राय दुखु मोननानै बा गाव माने शिक्षा लानानै ओंखारलांबाय आरो जे सानबाय जे आं नेक्स्टनिफ्राय बिदि खालायला होननानै बियो साननानै ओंखारलांबाय आरो बे सल'आ बिदिनोसै नोंसोरो बारे बारे खोनासंनानै बे सल'खौ बुजिबानो जाबाय